सन्तुष्ट माने खस्थ' खालामनाय हिसाबै बेखिना फलखौ मोनदों दा जों आंजों लोगोसे न'खराबो बा गामियाबो बाहाय माने जथेस्थ' खुसि आरो आखा खालामो जाहाथे जोंनि गथ'फ्राबो माने भबिसतआव बेबायसा माने मोजाङै फरायनानै सासे माने उपजुक्त मानसि जानो हायो बेखौनो आखा खालामो মাতৃ হিচাপে মইতো বহুত ভালে অনুভৱ কৰিছোঁ যেনেকুৱা কষ্ট কৰিছিলে সেনেকুৱা মানে পালে ফলটো পাইছে আৰু এনআইটিত পালে বেছি ভাল লাগিল হয় আৰু তাৰো মনটো অসন্তুষ্ট হৈ থাকিল মই মাক হিচাপে এইখিনি গৌৰৱ অনুভৱ কৰিছোঁ আৰু মাক হিচাপেতো মানে যিখিনি মানে ডাঙৰ দীঘল যথেষ্ট কষ্ট হয় সেইখিনি কষ্টখিনি কি বুলি ক'ব সেইখিনি কষ্টখিনি মানে ফল পোৱা নিচিনা লাগিছে আৰু তাৰপিছত আকৌ 4 বছৰখিনি ভালদৰে পঢ়ি শুনি আৰু ইও মানে ভালখিনি ফল পাওক তেতিয়া দেখা যাব আৰু কেনেকৈ বেছিক মানে আমি দেখা পাইছোঁ মাতৃসকলে নিজৰ ল'ৰা ছোৱালীক যথেষ্ট মানে সময়ত মানে তেনেকৈ যত্ন নলয় আপোনালোকে যেনেকৈ যত্ন লয় তেওঁলোকলৈ কি বুলি ক'ব সিহঁতলৈ মানে এটাই মানে অনুৰোধ যাতে এতিয়া আহি থকা ল'ৰাসকল যাতে মাক বাপেকৰ কথাবিলাক শুনে ডাঙৰৰ কথাবিলাক শুনে গাঁৱৰ মুৰব্বী বয়সস্থসকল এইবিলাকৰ কথা শুনি যাতে আগবাঢ়ি যাব পাৰে অকল সিহঁতৰ ওচৰত অনুৰোধ আৰু চেষ্টা কৰিলে কোনো মানে ভাল ফলে পায় নিজৰ লগতে কথা সেইটো মানে সিহঁতৰ ওচৰত সেইটোৱে মই অনুৰোধ কৰিছোঁ खुलुमबाय आंनि मुङा बिशाल बसुमतारी आंनि आफानि मुङा गौरीशंकर बसुमतारी आइनि मुङा मीरा बर' बसुमतारी आरो आं नं 1 सिंग्रिबारि गामिनिफ्राय आंनि स्कुलिंआ बुंनो थाङोब्ला आं क्लास नार्सारिनिफ्राय 8निसिम अरुणोदयाव दंमोन बिनि उनाव 6निफ्राय 10निसिम जवाहर नवोदय विद्यालय उदालगुरिनिफ्राय आं स्कुलिंखौ खालामदोंमोन बिनि 10नि उनाव आं आंनि HS खौ कमप्लिट खालामदोंमोन आं अरुणोदय सिनियर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय साइन्स स्ट्रिमाव ना मिडियामा इंलिशमोन दा बिदि मोनसे एग्जाम्पल होनो नागिरदों आं आंजोंनो लोगोसे JEE क्रेक खालामनाय बेबो बर' मिडियामनिफ्रायनोमोन जोंजोंनो जमायो क्लास 10नि स्कुलिंखौ बियो बर' मिडियामनिफ्राय खालामनानै दा बियो HS खौ साइन्सआव लानानै बेयावनो बियो खनसे लागैनो उइदाउट एनि कर्स लायालाखानो खनसे लागैनो क्रेक खालामनो हादों नङा बेनिफ्राय नोङो उन्दैनिफ्रायनो जिहेतु नोंहा मा जानायनि सिमां दं उन्दैनिफ्राय बुंनो थाङोब्ला फार्स्टआव मेडिकेल लाइनाव आं थांनो गोसो दंमोन नाथाय माबा मोनसे जाहोन लेक अफ प्रिपारेसननि थाखाय आं बे एमखौ आं एचिभ खालामनो हादिया दा बेयावबो आं खुसि दङ दा इन्जिनियारिं NIT जिथु आं दा मोन्दों बेयावबो आं बहुत सन्तुष्ट दङ दा बेनिफ्राय बे माने जिहेतु इन्जिनियारिं फरायनो थाखाय JEE एग्जामाव जनो थाखाय माबाफोर बेबायदि कचिं लादोंमोन नामा बेखौ बिखेक कचिं होननाय नङा बेखौ जास्ट क्रेश कर्स होनो आरो बेखौ जोंखिनि 11-12आव माने मेनलि 11आनो जोंथ' 11नि कर्सफोरा एसे फार्स्ट थायो स' गोबां स्टुडेन्टआनो 11खौ नेग्लेक्ट खालामो माने जेरै फार्स्ट स्कुल कलेज लाइफआव हाबदों एन्जय खालामनि स' बिदि जानाङा सब मेडिकेलानो जा इन्जिनियारिंआनो जा बिनि सिलेबासा more than 60% फार्स्ट इयारनिफ्रायनो फैयो खिन्थु बिखौ बहुतआनो मिथिया स' आं थांदोंमोन आं गुवाहाटीसिम बेखौ HS खौ कमप्लिट खालामनायनि उनाव एग्जाम होनायनि उनाव क्रेश कर्स खालामनो बेसेबां सम खालामदों बुंनो थाङोब्ला फारसेथिं नायोबा मोजांबो फारसेथिं नायोबा हामाबो मबाइलखौ जोङो गोबां माने आंनो जेब्ला आं 12आव दंमोन आंनो माने मबाइलनिफ्राय लेक्चार्सफोरखौ भिडिअ लेक्चार्सफोरखौ आंनो गावनो नायोमोन मबाइलनिफ्राय जिथु टपिक क्लासरुमाव जेरै माबाफोरखौ जों बुजि मोनाबा बेखौ आं रुमाव फैनानै बेखौ नायफैयोमोन आरो
आरो दा नुबोदों गोबाङानो दा मबाइलफोराव बिजि थायो जेरै ससियेल मिडिया गेम्स बेफोरावनो बारा बिजि थायो स' बिदि जानाङा आरो बुंनो थाङोब्ला दा मबाइलाव गोबांखिनि मोजां मोजां बुस्थु थायो जेरै निउस थायो जों मबाइलजोंनो बहुतखिनि गियान जों लाब खालामनो हायो जिखुनुनो जा जेरै मोनफ्रोमबो सलुसनखौ बेहाय मोननाय मोनफ्रोमबो जायो सलुसनजों जेबो माबानो गैया सब सलुसन थायो स' जों नायनो रोंनांगोन जे जों माबे मोजां माबे हामा स' बे मोजांखौ जों लानांगोन आरो जेरै गाज्रिफोरखौ जेरै अभार टाइम इउजिं मबाइल फन्स ओरै गेम्स गेलेग्रा बेफोर टाइमफोरखौ जों मेनेज खालामनानै जेरै मेनेज खालामनानै खम खालामनानै आरो खम खालामनानै जों इउस खालामनांगौ मबाइलफोरखौ होमबानिया माने मोजां औ बिथिङाव बाहायनाय औ जागोन मोजां बिथिङाव बाहायनाय जागोन खिन्थु जोङो बांसिन नुबाय माने बांसिनानो माने मबाइलजों बेस्थ' थानानै गाज्रि माबाफोरखौसो नायनानै दिनै साननाय हनायफ्राबो गाज्रि जालांबाय नङा होमबा दा बेनिखायनो पजिटिभ लायोबा बहुद मोजां औ नेगेटिभ लायोबाथ' आरो बुंनो औ गोनां नङा होमबा साबायखर बावदों बेस्थ' थादोंमोन स्कुलिङाव माने 10आव आरो औ माने 10आव आंनिया जिथु JNB उदालगुरिमोन बे मोनसे रेसिडेन्सियेल स्कुलमोन स' इयाव जों बाहेरनि माने एनभायरनमेन्टजों जों जेबो लिंक गैखायामोन माने मोनसे बाउण्डारि थायो बे बाउण्डारिनि सिङाव जों थानांगौ स' बिदिनो मोनसे टाइम टेबोल थायो माने फुंनि 5टानिफ्राय एटेन्डेन्सजों लोगोसे बेफोरो ब्रेकफास्ट क्लास थाङै थाङै फुरा हरनि 7टायाव जोंहा जोबोमोन आरो फुरा सिडिउला बिनि गेजेरावनो गेम्स फुरा थायोमोन स' बिदिफ्राय ओमफ्राय 7टानिसिम थायोमोन आरो लास्ट स्टाडि नाइट स्टाडि बिनि उनाव जों सेल्फ स्टाडि खालामनो थाखाय 10टासिम होयोमोन आरो टाइम बेनि उनाव जुदि सोरबा फार्दार जुदि स्टाडि खालामनो लुगैयोबा गावनि पार्सनेल लेम्प जेरै गावनि पार्सनेल 2.5 उनाव बे माने कर्सखौ खालामखांनायनि उनावनो बे माने आनजादाव जदोंमोन आं आदसा दा बेनिफ्राय जों नुबाय दा नों जेरैबायदि बुंबाय जे क्लास 11नि माखासे साइन्सनि खोथाफोरखौ बेखौ जुदि क्लास 9निफ्रायनो जुदि खोब रेगुलारै जुदि स्टाडि खालामलाङोबाथ' बेबायदि क्रेश कर्स लानायनिथ' गोनां गैया खोमा दरकार गैया बिदि जुदि 11 11आनो 11खौ जुदि 11नि कनसेप्टफोरखौ जुदि क्लियार थायोबा बे क्रेश कर्सनि दिं नुबा 1 इयार ड्रपनि जेबो गोनांथि गैया बेखौ आं सानो आरो बांसिन माने फरायसाखौ जों नुदों जे क्रेश कर्स खालामनो थाखायनो बिराद माने ड्रप दोननो गोनां जायो दा बैसोआथ' थाबाय थाया जेनेबा दा बेखायनो दा नों बुंनाय बायदि रेगुलारै जुदि थांबाय थाबाथ' बिदि माने हार्ड खालामनांगौ स्टाडिया नङा होमबा आदसा बेनिफ्राय जों नोंथांमोननि थाखाय नोंनि एक्सपिरियेन्सखौ एसे बुंनो हागोन नामा नों माबायदि स्टाडि खालामदोंमोन जेनेबा आंनि स्टाडि स्टाइला गोबांनिनो बेलेग स्टाडि माबा थायो टाइम टेबोल थायो आं जास्ट बेसिक खिनाल' 11नि बेसिक खिना आरो बिखौ कनसेप्टफोरखौ क्लियार खालामदोंमोन आरो गोबाङानो नुबोदों आं जेरै बेलेगफोरा जेरै स्टाडि खालामो गोबां माने 11 थानायावनो माने 11 जेब्ला रानिं जाबाय थायो होमबानो 12नि थाखाय एसे प्रिपेयार खालामो आरो स' बिदि खालामनायाबो हामा नङा मोजाङानो एडभान्स जाना थायो स' आं बेखौनो साजेसन होनो नागिरोदि फैनाय जेनेरेसनखौ जे गावनि मोनसे मट' थानांगौ लाइफआव मोनसे एम थानांगौ बे एमनिफ्राय बिसोरो आन्दायनाङा आरो बुंनो थाङोब्ला आजिखालि जेबो इजि नङा बहुतआनो कम्पिटिसन बेयाव जा मेडिकेलनो जा इन्जिनियारिं जा सिभिल सार्भिसानो जा स' बिसोरखौ कम्पिट खालामनो थाखाय खस्थ' खालामनांगोन बेखौनो बुंनो नागिरो आयदाफ्रा मा मामोन हमना ला नों दायो साइन्सआव थानाय लोगो लोगो मा दंमोन 11आव आंनामोन जेरै PCB फिजिक्स केमेस्ट्रि बाय' नङाबा PCM फिजिक्स केमेस्ट्रि मेथ्स बिदिनोमोन आरो एडिसनेल बुंनो थाङोब्ला अल्टारनेटिभ इंलिस दंमोन आंनाव ML गैयामोन बेनिफ्राय बेजों लोगोसे नोङो फरायनायनि लोगोसे मा बिथिङाव खालामनो मोजां मोनो नोंनि हबि हिसाबै अफिस थाङोबा आं स्कुलिङाव जेब्ला आं स्कुलिं दंमोन होमब्ला आं काबादि गेलेदोंमोन खननै नेसनेल मोनदोंमोन स' बिखौ आं आरो बेनि लोगोसे फुटबल गेलेनोबो मोजां नाङो बांसिन हेफाजाब होदोंमोन दा बुंनो थाङोब्ला मेनलिनो आइ आफा लोगोसे आरो टिचार्सफोरबो आरो लोगोसे न'निनो गोबां मानसि आदा आबौमोनबो जोबोद आंखौ माबा खालामदोंमोन कनफिडेन्स होदोंमोन जे आं बेखौ खालामनो हागोन होननानै बेनिफ्राय
दिनै नोङो जिहेतु एनआइटि आव एडमिसन मोनबाय औ दा बेनि उनाव मा फार्दार मा जानो गोसो बिटेक कमप्लिट खालामनायनि उनाव आं दा सानदोंसो आरो एमटेकनि थाखाय गेटनि थाखाय प्रिपेरेसन खालामगोन होननानै स' बिनि उनाव नायनोसै आरो मा जायो इसोरनि अननायाव बेनिफ्राय सिभिल लाइनाव फैनो गोसो गैया नामा हमनानै ला दिनै एपिएससि नि खोथा बुङोबा बेबायदियाव फैनो गोसो गैया नामा मोजां हामा नङा सिभिलाबो गोबां स्कप दोङो स' आगोलनिफ्रायनो फिसानिफ्रायनो आंनो माने कम्पिउटार इन्जिनियारिं बुंनो थाङोब्ला इन्ट्रेस्टआ बारा दंमोन स' आं बेखौनो नागिरबाय थादों आरो दा कम्पिउटार इन्जिनियारिं इयुनावबो बे लाइनाव थांनायनि खाबु मोनोबा बेखौ खालामनो जायखिजाया गेलेनायनि बिथिङाव बुंनो थाङोब्ला स्पर्ट्सआव आजिखालि बहुत स्कप माबा ओंखारदों जेरै साइजा क'क्राझार जा दा फिउचाराव दा खोनानो मोन्दों उदालगुरियावबो मोनसे साइ जागोन होननानै स' बिथिंनो बहुत स्कप मोनगोन दिनैथिंनि लकेल माबाफोरा स्टुडेन्टफोरा जायफा स्टाडिफोराव जायफा कनसेन्ट्रेट खालामनो हाया स' बिसोरबो स्पर्टमेनशिपखौ मोजाङैनो मा खालामनानै लोगोसे हारिखौ आरो लोगोसे न'नि गामिनि नामखौ गोदोर खालामनो हायो बेयावनो बुंदों जे गावनि मोनसे एम थानांगौ एमनिफ्राय डिसट्रेक्ट जानाङा गोबां सर्स फैगोन डिसट्रेक्ट खालामनो जेरै मबाइल सबाइल जा बाहेरनि इनभाइरनमेन्ट जा लोगो जा स' बे गावनि एमखौ पुरा टारगेट खालामनानै स्टुडेन्टआ माने आगबारिना थांनांगौ आरो बेखौनो आं बुंनो नागिरो जोबनायाव आं बेखौनो बुंनो नागिरो बर' स्टुडेन्टफोरखौ बर' फरायसाफोरखौ जे जोंनो कनफिडेन्स लेभेल ल' खालामनाङा जेबो गोरा बुंनो थाङोबा जेबो गोरा नङा स' गावनि एमखौ थिग लाखि आरो हार्ड लेबार खालाम खस्थ' खालाम ओमफ्राय रिजाल्टनि जिथु फिथाइ दोङो बेखौ सिन्था खालामनाङा जास्ट हार्ड लेबार खालाम फिथाइयानो हारसिंनो ओंखारना फैगोन बेखौ आंनिफ्राय गावनि एक्सपिरियेन्स जिथु बेफोरनिफ्राय बुंदों आरो